তিনি ফাইমানো जों दिनै अ जागा फाइमान हिंखाखाय जों खोनाका अ गामि आमसयो कायसा तामो फार्टिलाइजार सार दा मैन्युफैक्चार दा खायना हो नाके बावबो खोनाका जोंर डाम्पिंग पिट खालामना होनै जेता टाउनाव अमरखौ टाउन जे सामानि हामिया सगया खिबनानि आबर खिबनानि होनै जागा ताफनो कुनो कामिन बर क्लियारिंग को बर ताम खायना नाय उइलाफोरखौ बन कामिन बरनो फाइ सापै खेपो अ जागावसो माने हामे खिबनानि डाम्पिंग एरिया खायनानि हंगा कामिन बर हंगा बाहेके अ कामिन कसार अ माने हामे खिबि फायनानि हंगा उलका बर हायना हाय तैसा मीटिंग लायका सालायका बर सापो जोंआर डाम्पिंग खाया आ जागा सार मैन्युफैक्चर खायना ना करो उलका तैसा खनावका और गाड़ी कारखाना खायना बा हंगा बन कुनो क्लियर करे बाबा आबन बागा आबो खनाव नां जोंथिन और मा फायका गामि आमसिन बर जोंथिन बर त गोबां बर जों अबाके सिया दङ नचिन बर न सिया न बर बुका सालामै अबाके जागा सेगल तिनि न नु खनाव जागा इको नक टांजाक दं तो अ नक न सबायै इको लामा बाय नांजाक इ कर नक दङ इ कर नक दङ इ कर नक दङ जत नक दङ गामि कसारसे अबाके बर खलायनाय फै ना बर कुनो नोटिस रखा ना कुनो कामी आमसयो बर पब्लिक हियरिंग खायका ना कुनो बर सोशियो इकोनॉमिक इम्पैक्ट असेसमेंट खायजाका ना एनवायरनमेंट क्लियरेंस बरनो साजाका ना बायोडायवर्सिटी क्लियरेंस बरनो साजाका ताकासे न नुना र बर हुक खाइ तमनि माइरो पूरा कायजाक और जतन बुफांवा फमु कायजाक बर आबनो जतन माइरो तिनि नाइमाली आरो मुसुर फाइ पुनो फाइ जायखि ताइ न बर ता नङा तिनि अबबो हाय आइन आं कुनो वानसुमालिया कारण जों जततो सिउ जे कुनो गभर्नमेंट प्रोजेक्ट किबा प्राइवेट नि प्रोजेक्ट कंपनी नि प्रोजेक्ट खायना सकांगाकाय जे जागाव जागा अलॉटमेंट रुओ आ जागाव आइगा बर मा नायग्राव सराउंडिंग जागानि आबो एरिया मा नायग्राव आ जागा कामिदा त ना बर बमते प्रोजेक्ट खायनाय आबर बर मा नायग्राव आबन यागुलोसे बर कामी आमसो नोटिस रुइ कासे मीटिंग कॉल मा खायबे आ मीटिंग कॉल खायप्रबो जे कामी आमसिन बरक जे कबे बुजियो आ कबे बरनो मा सानाय हंगा जे प्रोजेक्ट कागज जे सुजाक तंग ताम ताम खायननि आबनबो जे कबे बुजियो आ कबे बरनो मा साखलायनाय मा फुनुनाय हंगा तिनि नुखा जोंर बरक जे कामी बरक सामने जे न फांगा जागा न फंग सामने कोनो कागज पत्र अबाहेके बरनो फुनु जागिया प्लस अ कामी आमसे फायै पब्लिक हियरिंग मोंगिया हंगा सुदु खनाका बियां बियां फायै बिसिं बिसिते फायै नन अमति खेरनाय आहा खेरनाय नंग जागना मारनाय ताइ रनो साजावका तिनि खनावका एडीएम सापोसं गरीब रंनि बहनो लाथ्रना मुसुगिया अबगसे त बासे किसे जागना नाय त आदरवाय जों जागा जतो नाय मान हुनिस आं तिनि साना मुसुङो आ एसडीएम आहे बर रंनो सिरि सितनि सिमि चिनि बर रक अ हान बुबाग राङै फायो ताइ सिरि सितनि सिमि अ जागाना जों मरु फायो अबसे सिनि हा मा बाहेका बरक साइमाना ताइ आं जे कामी आमसे बरक जे चिनि बर लेखा पर गना नम साना मुसुङ खा जागा हंकन अब सरकार जागा माया कारण सिरि सितनि सिमि चिनि बर रक कागज पत्र तै दलिल प्रचार हनि सिं खलाया चिनि जागानि आरि चिनि जागानि सिमना चिनि जागा बाके साइमा मासो जों जतन साइमनो उ खरि बुफानो सिमि नाहार थाङाखाय वामलां वाथै वासो आल पर हुन्दार बुफां जरा आबोसे चिनि सिमना आबोसे कुबुय जे चिनि आगिने कागज पत्र कामी आमसिन बर बसिता अमक जागा को आबन एरिया सिमका अंक लेमन फानी किबा निनि पहर फानी हनि राहके साजा गता किबा नाइसिं फानी जागा रखनि साजा हंगा आबो हाय जागाओ तिनि खा जागा हंगन गवर्नमेंट जागा बागे गवर्नमेंट जागा कमा खा जागा माने बरनो मुङै आ जागा सलाम जागियाखौ हायपन बर आरो तंग तंगु हंगा आबोनि यागुलो न जों तिनि नुगु चिनि हानि आइन बुफ्रु फाइबा टीएलआरएन एलआरएक 1960 फाइयो हंगा आमो बुफ्रु फाइबा 1960 आबन से सकांनो जों तिनो हानि मालिक ठीक আছে आइन फाइमन यागुलो सरकार दायित्व ताम तंग जे बरनो जागा जुमि कागज पत्र खाइजे गया बरनो मा साकलायो नरक नन जागा जुमिनो बुमु खाइना काय
फर्म मानो फर्म फिलअप खाई नर एप्लीकेशन दे SDM ठीक अब आइकन कमा माचिन बररक लाख लाख बररक एप्लीकेशन जमा रिजाल्ट दं SDM किंतु SDM अब रौना अलॉटमेंट रिया अब न बागे तिनो बररक अलॉटमेंट जागा माया हाइपर जों तिन नुगै दं ब पाटा मानजा किंतु वान्स पाटा रि देखा काय नङा पाटा न नंतासा सेगि नै मे कैंसिल खाइ मे नङा SDM ने पावर करे आ जागा पाटा जुदि न माने ब कैंसिल खाइ बिन कुन न पावर करे नङा तिनी जों अबा हाइनुगो तिना से कामी कसारो खरसा हु खायै नक ताङै तंग तंगमानि बिनोबनो जबुजो सिके खाइबे अब ब आइनो सुजाक तंग जबुजो सिके जागा नानानि नों सरकारनि जागा फानसे तंनि नों बनो पुइला नोटिस मारग्राव पुइला नोटिस रुइं याखाय सेकेंड टाइम नोटिस मारग्राव याखे इवन न्यूज़पेपर मारग्राव आ जागा ना खाली मा खाइनाय किंतु तिने अब आके कोनो प्रोसेसर खाइजे बन कोनो प्रोजेक्ट ने डॉक्यूमेंट बन जाइए मैं तिने चिन्ह कामि ताम जाखा जों नु जाखा तिने र पार्टी गट खाइ बर जतन बागलाय जा खागलाय जा CPM BJP कांग्रेस IPFT INPT तिब्रा जतन खागलाय जा ला गामन कयन मुसु चिन्ह बर हानि नों पार्टी जेसपान खाइ तंनि निने हानो जे सेगै तमन त नों रखमा खाइने तिनी जत पॉलिटिकल पार्टी ताम सातंगमा सिने हानसुं मानारंनाय सिने मानसुं प्रोटेक्शन मा खाइने बगसा तिना कामी नुखा तिनी सिने विक्रम जय रियांग बिनि थानी बरक गरै कामिनो बरक गरै खर्चा खौनो से फायो न बबा हाय जों जाला तिनी गलायजाक आं खुबानो आबन बाग तिना कामिनो बरना कयना मुसु नर कामिनो बरक थांसा नै नर जबा खाइजाकाय केबो जाक नायबि नों DM ऑफिस सिम थाङो डिपुटेसन माबाय नङाबा फाइल हानो खलब जातों दिना आंबो बरनो मा साका DM जुदि न रिंखा आरो फाइदि बरना साका न ता थान DM सो जागा मा फाइनाय SDM सो जागा मा फाइनाय जुदि न बरनो जागा जुदि न गामिन बर थाना नाका हंका DM गाड़ी रहरै बंनि दिए बरनो मारनाय बरन तिने हाजिरा मारनाय हाके नत्र अब हासे नियम अब Ngasih ini fast, sensitif bos itu se, sini borok tino apa mazak, enggak sembahkan lain. Tini jadi no agi ni je, amu tu edisi elaka kelai, edisi ni agi ni je sarkar tong tanai, borok konkurens clear kelai rizak. Enggak amu no sai tong nai, ain through tu, tapi edisi government no ang tabu koi nai, sui nai. जुदि बर साइमे आं तंखाका बरनो ओ इनफरमेशन रनाय रुइ सानाय जेता उ आगिनि जे कंकरेंस जे क्लियर रन रजांमानि ताबुनि जे एडिसि गवर्नमेंट आबनो क्लियर खायै नोटिस रहनांतु DM नो SDM नो जे आगिनि जे कंकरेंस क्लियर रजांमानि आबो स्टैंड कैंसल बाय द प्रेजेंट गवर्नमेंट ऑफ TT ADC फर्दर प्रॉपर इन्वेस्टिगेशन इंक्वायरी खायासाक आकाम उस्टम नंगि तंगजांनाय हनै सैतु हनै जों कामिना आमसनि हयते जों एडिशन गवर्नमेंट जों प्रेयार खायनाय हनै जों तिनि कगलाब चापलायखा आबाहाय हंगा आबना तिनि सानमु सुमु तिनि अबा हाके गमामा जागावो चिनि बरंनि एरिया अख डाम्पिंग तिनि न नुना आगरतला दुमदुमया आगानावो आरो आगि डाम्पिंग खाइब्र जों प्रोटेस्ट खालाले किन्तु पार्टी खायो हनै तिनि आजागनि जे CPM खाइ तंना राको खाना आबनो बाटा खाइ नरला सोबा और फाइ नरक आबनो को स्टप खाइने हनै सब तिनि किन्तु आ कामी आमसनि गाना गिनि बररक तिनि आजागावो बरक काहामखाय बोसारक आसाया बोसारक सरि हामियारक आहायरं तं प्लास आजागावो रुगिरक गोबां मांगै तंलाय मोनामनि तंमाय आबन बागै आं तिनि बनो मा साका इंडियन कन्स्टिट्यूशन तंगो जेता राइट टू लाइफ आर्टिकल 21 of India Constitution plus jaga sawo jeta clean environment tongnani and right and odikar tongu ngabon bagino right to fresh air and odikar tong जों abon ti जों soba khainai nei जों kami amse mai जों salaikya tamno bagi hintakai o kami amse yo or je kuno industry bor khaipina naikhe kiba dumping khaipina naikhe ki bor sarni fertilizer बर खाइना फाइके मनाम सनाम थानाय अब सुदाबो फ्रेश एयर सिमिया अब पॉल्यूशन निबो दङो
tamon kakai nini wati phainai wati phaikan kakai tui bai aku bai aje chemical lo mixing ei a kosok sasa mixing ei tio kosok thana ako nai ngau kamini boro a tiro nai ha bising ti khuri ti sakabo nanga ti kaha mangala jotona chemical ngko toxic ngko toxide aba hakai intoxide ahikra ngko manai ngaka abun bagino amti rono kamini boro sia abun baga kamini boro no kisa je simano जों तिनी बुजुना हनि मा फाइके तेवो नाइना हनि मा फाइके संगा ताइ सारा त्रिपुरा जसिन त्रिपुरा सन तना मा साउ जुदुन अबा हाके एरिया कामी आमजन उंगुइ तोना काय कामी आमजन और नर खानसा नर मा फाइ नर सब मा खाइने जों तर कुनो क्रिमिनल खाया कुनो केबन बादा खाया तको निजिना हाना संग्रिया आबसे nga जुदुन बरन साका बरन जुदुन रमु जेलो दा खर बुसुन बर रम मानाबा रम थुनाबा बरके बुलाय तोला खा खायखेबा आन जागाव आन परमिशन सार न बाके फाके आ कक्स साउ आइन मते थाने नों जे कुनो खायना हंका खाय ताका साव सानो मुसु जे कुनो बर माने गभर्नमेन्ट जुदु प्रोजेक्ट खायत्रम थानाका कामी आमसिन बर सिना नांनाय आरो पब्लिक हियरिंग फास न पब्लिक हियरिंग बर न मा बुजंनाय आ जागा बर जुदु गसिका इ जोंरो प्रोजेक्ट खायना नाय कंडीशन मा तंगाय जों रखाखाय आबुन बदला जों अब बाहे मारनाय ता मारनाय अ जागा रमदे 5 कानि जुदुन जागा तखा हंगा नङा न 10 कानि जागा मारना आलका जागा प्लस आरो न खुक ताङै मारनाय प्लस आरो 25 बছর एक जेनेरेशन आ काहाम काय थाङै चाइ थाना नङा न गस सुबिदा मारनाय प्लस स्कुल प्लस हस्पिटल प्लस लामा काहाम न मारनाय अब आके जों रखा जों गसियो जों रिमान हने पब्लिक गसिका काय रिमान जुदिन पब्लिक गसिया जों जागान रिमेया कारनाबो मना थाना मुना आहाय आहाय नाय हने हंका काकाय बर आबनो जबरदस्ति के नाय मेया पब्लिक नि आबनो आइन आबनो नियम ता आबनो बांगनो बर साइमाना न हंका आरो जबरदस्ति कया आबनो कायसा इंटरनेशनल आइन बतंगो फ्री प्रायर इनफॉर्म कंसेंट फ्री प्रायर इनफॉर्म कंसेंट आबो नांनाय आबनो बांगनो तिनी जों साइमाना नांनाय जोंनो आरो जबरदस्ति खायो केबा सिग्रे मखरे खायो केबनो खलायबिया जों तिनि नुखा अर बरनो सिग्रे पाइबो हंगा तिनि चराय बादा खायना फाइफोर बरनो ततर सेबै माने रुकुतु बर फानजा रुकुतु बासे आहाके ततर सबै तेचार आहाके पुरि सतनपु हंगा बो तो देलाय को बियानि खाइमेन कले इलिगल प्लस बर आपनो ते कम्प्लेन को भिडियो तिसा पुरो खबो बर आपनो बले सेगयाको नाइ पाइबे दिल्ली खाइके दनर नाइ तार माने बर साइमान तमो और बर इलिगल सामु खाइ तमन आइ इलिगल सामु खाइ तमन बागन बर खिजा गानावन बागन तिनि सुनुगु तेलमुरा बाहायन ताबु डाम्पिंग पिट हेने खाइना बागे बिराट पत आरो ताबु चिन बर जंजाला खाइ त आरो जों थानाय आरो जों चिन बर न जे जों जे आइ सिमानि जे चिन राइट जातमन जों आपनो बरनाय चिन बर न सिरनाय ताइ नर न बा कय नर मिडिया थ्रु तुइ नर मिडिया थ्रु तुइ नर एनालाइज खाइदि नर त फाइनुखा नर ब आ जागाव मिडिया नर कक सावै बर न थ्रु मिडिया थ्रु बर न अवेयरनेस खाइमानु जे सिया बर न अब नंनि अब थ्रु तुइ पान नाइ बर खानाय साइमानु आबा हेकासे जों अवेयरनेस मा खाइने आबन बागनो जों तिनर जों सिनि को आता अंक विकास राय बबाइसिं और मा फाइलाइजाक तिनि अ जागाव नाइलेने हनै ते कामी आमसिन बर मा मालायै कामी आमसिन बर न बुजुगुइ ताकिर देखनि साइक्लांना बागे कारण जों साइमन चिन बर तां बा किरिजा जों सियानो बा किरिजागो तान बा किरिजा जों साइमिया आबन जों नों जेफ्रु सिवो नों जेफ्रु साइमनो आफ्रिका नों केबन किरिया कारण नों आइन साइमनो नों निन राइट न ताम नों साइमनो आफ्रिका जों क्लियर खाइनो जों सबा खाइमनो अफिशियल जों आरो केबन नन अफिशियल जों सबा खाया अफिशियल न जों सबा खाइ थानाय आबन बागे न कामी आमसिन बर थानसा मा तंनाय कामी आमसिन बर थानसा खाइ तंखां काय और कुनो सरकार पान फाइ और कुनो प्रोजेक्ट बर खाइ मेया आबन बागे तिनी अ कामी आमसिन बर न मा कबका मा कयखा नर बुझां तंमानो नर पार्टीगत सेपारेशन खाइ नर आलादा खाइ तंमानो नर बुझि थाइ खलायो ताइ प्लास अब मा साका खर्चा खनो जुदुन लिडारशिप ना खाकाय बर रां पुसा र पाइना नायनो आ रां पुसा पाइयो नि दफना ता फालदि ना बर न अब कम मा सालायखा आबनो जतो जागन मेसेज थानांथु तिनि न हाय मकरे कामियो बाहे नुइ तंगो ताइ र
de para dah hangmo ta kaisa de bari hini oro ko klaijak gana gana ekdami ko nok bose nanglaijak bor baikar project khaina thala bunyari o thana khaitula जों साइमानो जों बादा खाया डाम्पिं ता खाइदि हने डाम्पिं खाइदि फर्टिलाइजार खाइनानै जों माना खाया खाइदि किन्तु बिनिबो कायसा ल प्रसिजार दङ ब बाहायके खाइना ना गामि आमसन अनेक हाजारल खाइना नांगौ जेता नबर फाइ बाहाय फाइफनो आ गामि आमसा बाहाय मनाम फायांनानै आ बाहाय जागा मा खाइना बर आबो इंडस्ट्री नि आइनस दङ दङ पल्यूशन कंगनि कंट्रोल नि को साबो आइन दङ दङ बायोडाइवर्सिटी नि को दङ दङ बायोडाइवर्सिटी सिन बर अनेक किसु साइमे आंना जे परियर साइमे बायोडाइवर्सिटी माने सिन र गोबा मा प्लान्ट दङ गोबा मा बुफां वाफां दङ बाक्सा दङ जेमन जों मेडिसिन प्लान्ट बिथि बाराय नांगौ आबरनो बर नष्ट खाइमे जतन साइ फरेस्ट जत एक नि बिसिङो जतन साइ एक कतंक बायोडाइवर्सिटी एक अंका बिथि बरस जतन यारुं रग आक्र ब्लाइ रग ब नष्ट खाकाकाय ब abo illegal bo violation iko tabuno robo ang non kisa phunu amon to munche bang faida hangkomo o bang fai busulu agi sin borok thumui phalu keji se 5000 8000 ku যখন তো ফরেস্ট হাইমাকা অবনি ভ্যালু হনে কোন ফরেস্ট বেন খাই রাখা অবনি বুসলে তা ফালমায়া কারণ বিন বুসলে তা মা খায় বিন বুসলে জাগানো ফার্টাইল খায়ু বিটি সালামু এই অবরণ বায়োডাইভার্সিটি फर एग्जाम्पल ताकासे तंग जों आगे चराय प्रो बुफां आगे मुसु मुरु फ्रु दै रका खाकाय आब्ला चिकन चिकन जों खागै चाउ गोखैखाय किसा खुसु खुसु ह गाबो मुखया के चाउ दै कामा हामथां ए आबरन सिन बायोडाइवर्सिटी इंडिजिनस मेडिसिन प्लांट हुनु अब फरेस्ट डिपार्टमेंट मो रबो कहां पर साइमन अंगा तिनर बाइक फरेस्ट डिपार्टमेंट क्लियर नन रखा बायोडाइवर्सिटी की बर क्लियरेंस रखा उनको पॉल्यूशन कंट्रोल बोर्ड की बर क्लियरेंस रखा उनको एनवायरनमेंट इंपैक्ट असेसमेंट खरा खलाइजा क्या शिशु इकोनॉमिक इंपैक्ट असेसमेंट खा खाजा खलाइजा क्या ए आबन बागन जतो कुछ खाइतम इलीगल आबन